আরো বাহানা जोबोद बराद गोनां सुबुं होननानै आं सानदों गावखौनो दिनै एफा मोजां मोनसे हाबाफारियावहाय बिथांमोना दिनै आंखौ लेंहरनानै दिनै बे हारिमु हान्जा सुरनाय हाबाफारिखौ जे आंखौ बेखेवहोदों आं गावखौनो गाव जोबोद बराद गोनां होननानै सानदों। दिनैहाय जोंनि श्री श्री मा दुर्गा दिनै फुजाया दिनै जागायबाय बे दुर्गा उत्सबनि दिनाव जे आंखौ बेयाव लेंहरनानै बिथांमोना बिजनि बान्दब हायार सेकेन्डारि स्कुलनि 100 बोसोर बारलांनाय जे हाबाफारि बिथांमोना दिनै बाव फालिदों बेयाव आंखौ लेंहरनायखाय आं बिथांमोनखौ जोबोद गोजोननाय बावदों। बियो मोनसे जोबोद बेथिक्रमि सिन्था 1918 मायथाइयावनो जेब्लानाखि जोंनि भारत स्वाधीननि जे संग्राम बेनो जागायजेनदोंल'मोन। जोंनि महात्मा गान्धीया साउथ आफ्रिकानिफ्राय फैनानै बिथाङा जास्ट माने आन्दलननि दैदेननायखौ बिथाङा गावनि आखायाव लाजेनदोंमोन। बे समावनो जे बिजनि ओनसोलाव माखासे गोसो गुदुं सुबुंफ्रा बे बिजनि बान्दब हायार सेकेन्डारि सालिखौ गायसननानै दिनैसिम रोजा सुबुंफोरनो गियाननि जे जोंमाखौ बिथांमोना होबाय। बिनि थाखाय आं बै बिथांमोना दिनै हयथ' जोंनि गेजेराव गैला जायफोर गायसनलांदों बिथांमोननि जिउमाया जाहाथे इसोरजों सोरगोआव आलो गोजोनै थायो बिनि थाखाय आं आर'ज गाबहरबाय। लाइन तो सर गीता
이만